दखरा बर' फरायसा आफादनि जा मावखुलि बे मावखुलियाव दंफैयो आरो बे मावखुलियाव दायो बर'नि जा जेंना बे बर'नि जेंनानि सायावहाय जितु सरकारा दिनै थामथि गोरोबथानि बेलायावहाय आगान सुरदों बे थामथि गोरोबथानि बागै बिथांमोना दिनै आलारि बाथि सावनानै गसाइनि खाथियाव आरज गाबनो नागिरदों जाहाथे बड'लेण्ड जा जेंना गोबाव समनि जेंना बे गोबाव समनि जेंनाखौ जाहाथे गसाइयाबो इसोराबो माने मोजां लामा दैथायहरो बिनि थाखायनो बिथांमोना दिनै आलारि बाथिजों आरज गाबनायनि हाबाफारि लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै टंला दखरा बर' फरायसा आफादाबो बिथांमोना मावखुलिनि लांगोनायाव बिथांमोना दिनै आलारि सावनो आखायाव लादों। बे समाव आं लोगो मोनदों बिथां जोंनि टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि गबिन बर' बिथांखौ दिनै जा हाबाफारि लादों बे हाबाफारिनि बागै बिथांखौ आं फंनैसो बुंनो थाखाय खावलायदों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गासै बर' माहारि रायजो राजा फरायसा बायदि आफादाव थानाय बर'फोरखौ बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा मा होननानै खावलायहरगोन माबोरै मेसेज हरगोन बिनि बागै बिथांखौ आं सोंनो नागिरदों। खुलुमबाय। गिबि गिबियाव दिनै नैबे टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियावहाय निउज 24 बड'लेण्ड रादाबखौ गिबियाव बरायग्रोना लाबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बड'लेण्ड सोमावसारग्रा आफादफोर जथायै सोमावसारनाया दिनैसिम सोलिगासिनो दङ आरो जेब्लासिम बड'लेण्डखौ मोनफुङा अब्लासिम जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। बे बाथ्राया रोखा, बेयो गोदान बाथ्रा नङा। दिनै मोनसे हरखाबै मोनसे थासारि फैदों जायनिखि जोङो बै साननैसो सिगांनिफ्रायनो खोमा खोमा माने खोनादों, मिथिनो मोनदों आरो रायजो राजाफ्राबो जोबोद मोनसे मोजां थासारियाव दं एबा मोनदों बेखौ जोङो मोनदांनो हादों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोमावसारग्रा आफादफोरा जथायै बे दिनैनि थारिखआव मोनसे हाबाफारि बिथोन हरदों जे आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसे साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ जि बड'लेण्ड मोनफुंनांगौनि थाखाय जि इसोरनियाव अबंलावरिनियाव जि आर'ज खालामनाय सुंग्रिनाय बे हाबाफारिखौ बिथोन हरदों। दिनै टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो टंला हालामाव रायजो जानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बा गामि आफादफोरखौ जोङो थोंजोङै बिथोन हरदों जे जोंनि सावरायनाया थांगासिनो दङ जे दैदेनगिरिफ्रा जोंनि सोमावसारग्रा हान्जाफोरा जेसेबांखि रायलायदों नाथाय आनान गसाइनि हेफाजाब मोनाब्ला अननाय मोनाब्ला जे जाफुंनो नागिरा बेखौ जों हमदांनो हादों। ओंखायनो जाहाथे गाबोननि जितु दिल्लीयाव सावरायगोन होननानै जोङो मिथिना मोनदों खेंसालियै। गोबां बाथ्राखौ जोङो दासिमबो मिथिया, नाथाय बेखौनो मिथियो जे गाबोन दिल्लीयाव जोंनि दैदेनगिरिफोरा भारत सोरखारजों सावरायनो थांगोन। दा बेखौनो जाहाथे आफा आनान गसाया दैदेनगिरिफोरखौ मोनसे स्ट्रेंथ होयो, गोसोआव बोलो होयो, देहायाव बोलो होयो, उइल पावारखौ होयो। आनान गसाया जोंनि बड'लेण्ड रायजो दाफुंनायाव अनसायहरो। बिनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै टंला दखरा एबसुनि मावखुलियाव दिनै जोङो इसोरखौ गोसोखांनानै इसोरखौ सुंग्रिनाय मोनसे आलारि बाथि सावनाय हाबाफारि रनसायनाय जादों। दा नैबे बेलायावहाय जा नुबाय जोंनि राजखान्थि हान्जा बर'नि गेजेराव गोबां दं आरो फरायसा हान्जा दं आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव जायफोरा आन्दलन खालामनानै बिथांमोना हाथियार दैनानै जिरायथ'नाय बिथांमोना दङ। गासै माहारियारिनि जोंनि हारिनि जाफोर संगठन दङ, जाफोर आफादफोर दङ, बिथांमोना दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथाङा बिथांमोनखौ माबायदि खावलायनो नागिरदों? नैबे अलखद समाव बर'नि जा अलखद सम, बर'नि जा सावरायनो थांनायनि मोनसे मोजां हाबाफारि लादों, बे समाव नोंथाङा गासै राजखान्थि हान्जाफोरखौ नोंथाङा मा बुंगोन? दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय थादों जे खौसेथि जानांगौ होननानै। बेयो गोदान बाथ्रा नङा।
जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो जोंनि बर' हारिखौ खौसे जानायखौनो लुबैदों आरो बे सोमावसारनाया एबसुनिल' नङा बे सोमावसारनाया साफ्रोमबो बर' फिसानि बिबान साफ्रोमबो राजखान्थि दोलोनि बिबान साफ्रोमबो दल आरो संगठननि बिबान होननानै एबसुआ बुंदों दिनै एबसुआ हारसिङैनो आलादा रायजो सोमावसारनायखौ माने खालामनायनि बिदि क्रेडिटखौ लानो लुबैया जे बे समस्याया बर' फिसानिनो आरो बड'लेण्ड दाबिया बर' हारिनिनो मोनसे गोथार मोनसे डिमान्ड दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बुब्लियाव खावलायदों जों साफ्रोमबो खौसे जानानै दल संगठन राजखान्थि दोलोफोरा खौसे जानानै सोमावसारोबा माने साबसिन जायो होननानै जोङो गले गले बुंनाय जादों दिनैनि नैबे जा हाबाफारि लादों आलारि बाथि सावनानै बड'लेण्ड सोरजिनायनि हाबाफारियावहाय जा मोनसे अबं गसाइनि खाथियाव असिला लानानै मोजां लामाजों आगान सुरथों बड'लेण्ड सोरजिनायनि हाबाफारिनि डिमान्ड जा सावरायनाय हाबाफारि बे सावरायनाय हाबाफारिया मोजां जाथों बेनि बेलायाव नोंथांमोना आलारि बाथि सावनो लादों बे समावहाय जोंनि दंना दख'रानि मा आफादा बाहागो लादों दिनै जों बुंनो नागिरदों जे एबसुजों बा जोंनि सोमावसारग्रा हान्जा जायफ्रानो माने जोंजों लोब्बा दङ जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर ओनसोलाव थानाय जों साफ्रोमखौ जोङो इनभाइट खालामदों आरो बिथांमोना दिनै आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हादों